बिटिआरनि नं 37 धोनस्रि बियाबाव आइजो गावसुंथा फसंथाननो माइनाव सोरां बिथांखिनि अनसुंथाइ। उदालगुरि जिल्लानि नं 37 धोनस्रि बियाबनि आइजोफोरनि थाखाय गोजोननाय खौरां। माइनाव सोरां बिथांखिनि रांनि चेक रानदों बिटिआर नं 37 धोनस्रि बियाबाव। चेक राननाय हाबाफारिया पुरानि गयबारि VCDCनि मावखुलियाव जानानै थाङो। नुनो मोनो गासैमोन 63 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 राङै होनाय। बै हाबाफारियाव नं 69 उदालगुरि बिधान सभानि एम.एल.ए बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, UPPL मिरु आरो जिल्लानि गोबां दैदेनगिरिफोर लोगोसे गोबां सोद्रोमाफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बै हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो धोनस्रि बियाब TCLCC नि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारि बिथांमोना खौरांगिरिनो फोरमायनाय रावखौ मिथिना लानि फै। धोनस्रि समस्तिनि सिङाव गासै 63 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 करि रांनि चेक होनाय जाबाय आरो बेखौ बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सेल्फ सास्टेन जानायनि थारमाने बेखौ बिजनेस खालामनायनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों बेखौ होनाय जादों। सिगांनि सरकारनि समाव बेबायदि होआखै, होदोंबाबो मालाबा 5,000 6,000 बिदि होनानै बिथांमोनखौ जास्ट फुस्लायनानै गावसोरनि इलेक्सन समाव हाथियार हिसाबै बाहायबोदोंमोन। खिन्थु जों बेखौ बाहायनो सानाखै। जों जिखिनि हायो बेखिनिखौ होनानै बिनि गेजेरजोंनो जाहाथे आइजोफ्रा बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपआ बिजनेस खालामनायनि गेजेरजों जे रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो हायो बे नोजोर होनानैसो होनाय जादों। जों आसा खालामदों जे जोंनि आइजोफ्रा बेखौ मोजाङै बाहायगोन, बाहायनानै अन्तत' बिजनेस मोनसे बिजनेस बिथांमोना स्टार्ट खालामगोन जायखौ बिथांमोना मोजां मेनेज खालामनो हायोब्ला अन्तत' मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफा मावगोन, मोनसे मोजां बिजनेस सेन्टार हिसाबै बिथांमोना गायसननो हागोन बेखौ आसा खालामदों। इतिमध्य जों उदालगुरि जिल्लायाव जिखिनि समस्ति दं बेनि भितराव रौता, धनस्रि, भैरबकुन्द, हरिसिंगा, बेनिफ्राय मावगोन मुदैबारि, बेनिफ्राय खालिंदार बेखिनिया होजोबखांबाय। जोंहा दा मोनथाम बाखि दंबावो, बेनो जाबाय खैराबारि, भेरगाव आरो ननै सेरफां। ओमफ्राय फार्स्ट नेक्स्ट गासै मोनब्रै बाखि दङ। बे मोनब्रैखौ जों होगोन। इतिमध्य खैराबारि आरो माबाया डेट फिक्स खालामबाय आरो ननै सेरफाङा 31 तारिखआव होगोन, 30 तारिख आरो 31 तारिखआव। बिनिफ्राय माबाया गाबोन होगोन भेरगाव समस्तिया। मात्र 5 नै सेरफां दाख्लै डेट फिक्स खालामनो हायाखै, जों बेखौ थाबैनो होगोन। जों आसा खालामदों जे गासै एबार जों 3,000निफ्राय बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इतिमध्य चेक होनायनि बेबस्थाखौ खालामदों। फार्स्ट माबा हिसाबै किस्ति हिसाबै आरो नेक्स्ट किस्ति बाखिखिनि जों होलांबाय। जों आसा खालामदों बे माबानि गेजेरजों अन्तत' जों आइजोफोरखौ इलेक्सन समाव जिखिनि खोथा होदोंमोन बिनि 7% नङाबाबो जों 50%खौ गोजोन होनो हादों। हाग्रामा महिलारिया बावैसो सम सिगां उदालगुरियाव फैनानै रेलि खालामनानै बुंलांदों UPPL आरो एबसुआ डिलिमिटेसननि जे फाइनाल ड्राफ्ट बेखौ गोजोननायसो मोन्दों, बमा गावनोल' बाखि होननानै बिथाङा मोनसे एलिगेसन होलांदों। दसे सम सिगां हाग्रामा महिलारिया फार्स्ट टाइम जेथिया डिलिमिटेसन कमिटि जादोंमोन बेवहाय बिथांमोननिफ्राय जेबो बुङाखै। आरो दिनै जिखिनि डिलिमिटेसन कमिटिनि रिपर्ट ओंखारदों बेथ' फ्राय जों सेटिसफाइडखौनो बुंनांगोन। मानोना जोंनि ओनसोलाव जों जिखिनि लुगैदों बेबायदिनो जादों। माथो जोंहा पार्लियामेन्टनि जिथु कनस्टिटिउन्सि उदालगुरि जानांगौ बेल'सो जायाखै आरो बेनिफ्राय बे BTC ओनसोलखौ लानानैनो गायसनजानांगौमोन, बे जाफुङाखै। आरो बेखौ दिनै इलेक्सन कमिसननिफ्राय बुंबाय थादों पपुलेसन पेटार्ना BTC ओनसोलाव मोननै समस्ति जानायनि पसिबिलिटि गैया। बेनिखायनो दा जिथु दरं उदालगुरि होना होदों बेवहाय BTCनि बाहेरनि समस्तिबो सोसननो गोनां जादों होनना बुंबाय थादों। दा इलेक्सन कमिटिनि बेखि इन्डियायाव इलेक्सन कनस्टिटिउन्सि पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सि दानायनि खेथ्रआव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स दं बेखौ जों नायनांगोन, नायनानैसो बुंनो हागोन गोरोन्थि जादों बा कारेक्ट जादों होननानै। बेनिखायनो आनलेस जों बेखौ क्लियार जा बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु जों नामखौ समस्तिया जियानो जाथों नामखौ जों उदालगुरि जाजानायखौ लुगैदोंमोन आरो नामनि खेथ्रआव जोंहा दासिमबो गोजोननाय गैया। प्रमद बर' सरकारा फाननानै जाजोब्बाय होननानै
फिन बिथाङा खेबसेबाव मा माखौ फानदों बिनि हिसाबखौ होबानो जाबाय खै क्र'राव फानदों बेखौबो हिसाब होबानो जाबाय आरो बिथाङा बेखौ क्लियार होथों खै क्र'राव बबे बबे प्रपार्टिखौ फानखो बिनि हिसाबखौ हाग्रामा महिलारिया क्लियार होथों नङाबा ओरैनो जानला मोनला बखिनानै जाया